खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय गासैबो। मोसौ थाफ्रि ना कला साफ्रिनो नै जालायबाय गोसोबानो मावगोलबो फिदिंना हो मा बुस्थुलाय फिथा जानायनि जेनेबा माथो बिदि खालामनो टेस्ट नायखांबायानो थालिरनिसो नङा इयो जासिगोनलै मा जाखो बिसोर लाबो जासिगोन अरालाय बुरजा जाखो ना माखो लोगोफोर नाय जालायनोसै र' सावरावरा बा मोनदो दैया गोथाव जादों नारेंखल होदो नै गोसोबानो जाग्रा साखिसो दा 1:00 जादों टाइमा फुंबो नङा होमबाबो जाखाबायानो जाबाय आलदा लोगोफोर इयो सावगासिनो जोब्बाय ओमफ्राय जाथ'बाय र' मिनिखौबो फैदों लोगोफोर सानाबो हाबसिगोन ओमफ्राय आरो जोंहानि बेस बारा बुरजा नङा बेनो माने मिन्थियाबा खोनायाखैलै फाय फैदो थौ इसानाव दादालानाव मटरानो गैला दख'याव मटर बारियावनो मटर गैयानो मटरानो गैला आब'आ नोंसानावसो थांदों आब'आ आन्दायहैबाय इयो फैनोसैनो आब'आ नै बाबु ओइ सिख्ला फैदो फैबा आन्दायहैदो लोगोखो इनो मखि बेसर गाग्लिदो इयो मटरा मोसौ गाग थु मोनफैबाय जोङो ना बोरि आइदि दे थाबायदो तु इसानाव आदैलानाव रौ ओंखारखादो नैया साना जारौ रौ ओंखारदों नै इसोर बिजोंहाय जोंहा बिमा फिसा फैलायबाय न'आव फारसे जामानि मुनिखौ बिसोरो ओमफ्राय जोंहा बाबा जाहैनो बेजों आंनि थाखाय थांफादोंमोन दाना फैबाय आङो सोना हैनोसै